Hi lover, khulumbai, welcome back to my YouTube channel. Diनै जोंहा सोरांस्लाबनाय दिंखिया खालामगासिनो दं. खायसे खानानै लांजागौमोनथ' नै थांगासिनो दं. Nilai driver dong. Driver dong. Morning walk diंखिया खागासिनो dong. Ini dingkhiya जानो ना खाथारनांबाय. ओइ मामा न'खौ देखायसै नामा एसे? माबायदि न'आलाय एसे माथो न'खौ नायसै मेरला दं दिंखिया. आयौ मैया मालाय खान्थाल जालायलायदोंमोनदां. लोगोफोर खानोसै जोंहा दिंखिया. मोजां मोजां दंथारोथ' ना? जोंलागनि फुख्रिया नै सेंग्राफ्रा ना हगारबाय देग्लाय बिराद मोनजासिगोन. जाबायथ' न'आ एसे गिदिरानो जाबावदों मालाय. फुख्रिया नै खय केजि हगारखो होनदों? खय केजि हगारखो? हा? 58 ना 68? 68 हगारबायनो नाया. खाखांबाय थांफिनसै नै जोंलागो फुख्रिया नायलांदो लोगोफोर. सान्दुं दुंनायखाय दिंखिया खाफैबाय जोङो. मालाय बयबो बायनानै जायो जोंहा जायाखै देग्लाय बोथिसेबो. खानो लिंबोजाबाय आंजों सारा. सारजों दिसाजों आंजों साथामजों फैदों जों. नायलांदो नै लोगोफोर फुख्रिया मोजांथार थान्दानो. नागिरलांगासिनो दं नै दिसाया आगय आगय. साहा लोंनोसै ओमफ्राय ना? नै नायलांदो लोगोफोर हाग्राया जोंना. सिखारबाय बे दानिया रायहैगोन ना ओंखायनो सिखारसिगोन बे. हनै मालाय दोआ खाबथानानै लांजोब्बाय. सोरबा खाबायदां ना? दाउआ बायबाय होनदों जोंखौ. बायबाय बाबायासो होगासिनो माथो. दिंखियाखौसोबाव. दिंखियाखौसो खाना फैखांबाय जों नै. फैफिनबाय दिंखिया खाहैनानै. दिंखिया लानानै फैफिनबाय जोंना हाग्रायानो फिसिनाय बादि जाबाय. संख्रि सारबाय एबार रानजोबसिगोन. चाय पीने के लिए बहुत जल्दी जल्दी था.